बाजिसेथि खेब जे बर' थुनलाइ आफाद जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जे जानो गोनां जे लाइ खुन्थिया गायसननाय जे प्रग्राम बेवहाय बाहागो लाफैनानै खुब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आसा खालामदों जे जाथि हिसाबै बर' जाथि हिसाबै जोङो थुनलाइया जोंनि बिराद गोनां थुनलाइखौ जोङो जेरैखि जाया फोथांनानै लाखिनांगौ बेखौ जोङो बुहुमनि गेजेराव लांनानै बुहुमनि मानसिफोरनो जों सिनायथि होनो बे प्रसेसटाया बे नाजानाया जेब्लायबो जोंनि थुनलाइ सिबियारिफोरनि गोसोआव दं आसा खालामदों निस्सय बिसोरनो सक्ति गियान बुद्धि जाथि सोरा होयो आरो जोङो बेखौ आरो सक्ति जेसेबां सक्ति दं बेनिफ्राय सक्तिसालिसिन रुपाव जों लांनो हायो बेखौ आं आसा खालामदों आरो फैगौ जे 20 आरो 21 डिसेम्बराव जे जानो गोनां जे बर' थुनलाइ आफादनि जे खुंगाथि 51थि खेब जे जानो गोनां जे प्रग्राम बे निस्सय बयनिबो बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे समस्त जोंनि बर' हारिनि बा बर' जाथिनि बयनिबो जोङो सहाय सुजुगिता मोननानै बेखौ कालारफुल भाबै जाहाथे जोंगा मागायै जों जाहाथे बेखौ खुंनानै जों बाबेनलांहोनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो लैहोर लैहोर फैनानै सहाय खालामफैनो आङो खावलायदों आरो जोङो बर' रावखौ जों जेरैबायदि आसा खालामदों जेरैबायदि सिन्था खालामदों आराम्भनिफ्राय जों जन्म जाजेननायनि सिगांनिफ्राय बोसोर सिगांनिफ्राय जे आसा जे उद्देश्यखौ लानानै साहित्य सभा गठन खालामदों जेरै जयभद्र हागजारमोन सनाराम थाउसेनमोननिफ्राय आराम्भ खालामनानै बे गेजेराव जाय बिथांमोना जेसेबां खस्थ' खालामनानै दिनै बे बर' रावखौ बे प्लेटफर्मसिम मोनफैहोनो हादों बेखौ आङो गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय जासिदों दा बिनि नमुनायैनो बा बिसोरनि नाजानायजोंनो दिनै फैयै बर' रावा 8th सिडुलाव हाबफैबाय खुब बाख्नायथाव आरो आं फिन खेबसेबाव बिथांमोनखौ खुलुमगोन बिथांमोननि जे नाजाथाबनाय बे जोंखौ मोगथां महर होफैबाय होननानै आं सानदों आरो जाय बिथांमोना दा प्रेजेन्ट जाय बिथांमोना साहित्य सभा बा बर' थुनलाइजों जाय बिथांमोना नांथाबनानै थादों बिथांमोनखौ आं फिन खेबसेबाव आसा खालामगोन इसोरा भगबाना बिसोरनो सक्ति होथों गियान होथों जोंनि थुनलाइखौ सिबिलांबाय थानो बेखिनिखौ आं खावलायबाय